बाहेराव थांखिखौ सोलिगासिनो हामबाय नां प्रेसरावनो जों मियानिसिमि जों चारटा दिगे रौनारिका चिन बुबाग्रानि दागे मौजन दिल्ली जंतर मंतर थानी नाय जों तो लामा ono जों kaham के न जत्र कम्युनिकेशन kaham के न जों केयर के न तो ना ओ चिन volunteers राव बाय दो जो आरो सोये जो दरनारि नि हे 2 दिन दरनारि ने न जों जत्र न खाबा साके न थाकायो न बुबाग्रा न लगेरि नि थांलाय दं तो तामनि सानमुनो तैनो दिल्ली थाङै चिनी सामुले वो मुंसानो ग्रेटर त्रिपुरा ने लैंड माइना नहीं है चिनी जाति नि वो ये चिन दफानि वो ये चिन बुबाग्रानि सामुं बाय बिन साख्लाय मुं बाय जों ग्रेटर त्रिपुरा साइनि है चिनी भारत सरकार चिनी दिल्ली चिनी प्रधानमंत्री नि खुयो बकाउ चिनी खनारिया नहीं है जों जत्र आरो थांहिए एकत्रखौ थांलाय दं आपनो कारेनो इदाम सामुं बाबो चिनी साइमुं बाबो न दे जों चिनी थांसाके चिनी त्रिपुरा सारनि बिनि यावनि अरो माताउं यामाके चिन थांसा तुंले नाय ग्रेटर त्रिपुरा लेनि बनो जने तौले चिनी के हा साइमुंले बनो अब तैनो Ramot ani wing EWF busu zratui bubagra loge tai greater than success ya sa busu zratui loge ri चिनी TWF ले तौले क्राउड नो स्ट्रांग सि जों TWF चिन बुबाग्रा न जे माया हान दिन बुबाग्रा न लगेरि नाय जों थै बोरि नाय हिन सालायो जों जत्र आखेन चिनी ब्रइरो हाइखेन TWF लगेरि दं बुबाग्रा न तनि जराव बिस्कामो जों ता हान जे बुबाग्रा नि लगे जे माया हान तै जों लगेरि नाय नि सिनि आं सुप्रियारि आं सान्तिर बाजार डिस्ट्रिक्ट नि आं TWF नि आके उबो ट्रेजरार खर बोसोराव फागिया न सान्त्री बाजार नि ओंगे जो TWF के आस्तो 9 जना फाय शुदु TWF नि टोटल फायखा जों 22 जिने ब्लॉक्स बगावा ब्लॉक नि जों 22 जना 23 जना फाय थांनाय बोसोर साय अ बोसोराव बाहायबा दं थांनाय बोसोरस्लाय बो फायने बोसोरके जोहानो आलादांखा स्कानिस्लाय तंमं जामं जिनि चा मारो चानि बो बरबो सब सुविधा अरन जों मायनाय बायरे थांयो जों कोनो पाए नानि नांया अब जोंनो व्यवस्था खायदे का बुबाग्रा न हामबाय अपन लब जानो खाने माने तामने माने जिनि ग्रेटर त्रिपुरा लेनि 1 लास्ट फाइनली जे बुबाग्रा फांति सामाने आपनो लगेरे ना बागे फायो तामने माने जों अब त कुनो दं थलायनानि बागे खाया जों साना थाङा के जिनि अस्तित्व रक्षा खायनानि बागे जों ताबो माहाय कष्ट खालाय थांलाय दङ तामने माने सो अरो त नरक बुरि रंनि बुगिवो ताबो बासालायजा गाबोनो चिरा हाव दङ से जों जिनि सिनु कमाना नाय दङ आबोनो जों नारनां बागै जों दिल्ली थांनाय फारांथि सानाय तामने जिनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ आर्टिकल 2 and 3 वो जे जों सेपारेट स्टेट थांनानै बागै गाबोन बागै जों दिल्लीआव थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव फारां नारनां बागै थांलाय आबाय के गायसि सुमु नरकनि रसामु बिसिंथिनो रासालु सिजाव सिजाव हायके ताबो रासालु रक बिसिंथिनो आइसा सुमु फटके आसाय आइके बिरक बाहायनो हानि बिसिंथि सानु बिनो रासालु रकनो सिजारि वे हाबां स्लाइ हायके ताबो ब्रामो थाबाहायनो हानि कक सावनो काबांमा लुकरकनो पिथिलि तुबि थायो आइके केबो बाहायनो कासाक तुरनियावनि हायके तिनि सावै तंखा लुकरक IPF की कमाई थांमाने हायदे तिक्रामो थाबाहायनो बगै थांनो लुकरक हायके नों बाहाय लुकरकनो बाहाय के मेसेज गलखेन मत नांमा दिपा माले IPF दी जे इमां खुनु काचिन गरौनो जों बाफोर IPF दी सपोर्ट दंमानि न ताम माले जोंहाफोर खायजा खायनाय बरबो तिप्रालेन सानमानि के जों तिने तिप्रा साराव जत्तनो आ तिप्रालेन हामजागैनाय बरनो सपोर्ट खायमानि या लीडर्स रक बरब लामा करडी शिबका आबन बागे चिन तिप्रा साराव ताबो अरे करेंलाय दङ दा आ कसारा ताब फायका चिने बुबागरा जों ताबो 1 लास्ट फाइट तामने 1 लास्ट फाइट एं खाचिने 2026 जे डिलिमिटेशन नानि आबो निसे सेकां तै कुनो इलेक्शन फाइगला गिदान सबानि अ 2023 सिमिना गा अ 23 ना जों जे खायमानसा खायनाय तामने हिमालय जों सानके से माननाय खाया दबा माननाय मायाबो उननि कक्षिखौ
जों सानखेसे मानायखे जों सानै नायग्राना हायसे बुइसिमा नंगे जों तान मायांना नांबा ताबुरम बेचिनि झारखंड छत्तीसगढ़ तेलंगाना राव बरक से सानै मान हंगे जों तान मायांना जों मा सानायब्ले ताक साना थाङा के नॉर्थ बेंगल बरक सानै दङ बरकनि बीजेपी पार्टी से सानै दङ नॉर्थ बेंगल सेपारेट स्टेट खागिने लेकिन ग्रेटर टिप्रालेन सानाव जों कुनु रं याबले ना खायनो बागे जों फारांथि साबाय थाङै दङ बुबाग्रानि नेतृत्वआव हायके बायते कैसे सुमुं ताबु प्रसाल उपरक्स बिसिंतिनो अबाहाय पॉलिटिकल गाना हिंगे बा पॉलिटिकल नि बिसिंतिनो अबाहाय चंमारि गाना फारेबो था ताबु प्रसाल उपर अबाहाय फायदानि बागै थांगो हाकेरावबो सानु हिंगे थापांगो नि सानाय लुकुरकनो नंगौ बायते नि अब तो नायना दो कारण लीडर्स रक ताबुने ओ हमके चंगनु जाका लीडर्स रक खर्च फरंनै थांफोन मान अति प्राम खानिबोता या चिनि बुबाग्राना जे हमजागे लगरी तंगना जों जे थानसानि लामा तागिम थांनाय चिनि पब्लिक ले कोन दिनो फाना तै लामा करग लागता हमले चिनि बुबाग्रा चिनि लगि दङ जों बिनि लगि हिमनाय बनो जोंनो चिनि फ्यूचर कलां थांनाय हायनै जों बिनि बिसास जन पुइतो खलायनाय जों हिमि दङ लीडर्स खरस फरंनै थांमा बाय चिनि कुनु याबले हाया दबा चिनि बरक चिनि पब्लिक रक्सि जों थानसागा तंगना नांगो आबन बागे जतन कयनाय जों जतन नायनायखा जों सीपीएम नायखा बीजेपी न रैनायखा कांग्रेस तृणमूल जतन रैनायखा ता वाइसा बुबाग्रा न लगेरै नायदि चिन बुबाग्रा जों ताम कलां थांमा न जों लगेरै आंखै जों बाके मानायबा आबन बागे जों जतन न कयनाय वाइसा बुबाग्रा न लगेरै नाय जाबाय हायके बायतिनि नरकम हायके थांमानि बा नरकम साननो मते फास्टे हापतो कायसे साननो मते थांनो औ चिनि मेन तो ग्रेटर टिप्रालेननि खरांना न लाङै थांतङो आरो थांगांके चिनि सेंट्रल गभर्नमेंट से जों खरां मा खनार नाया दबा कारण दिल्ली तो चिनि नोटिस बे अनेक खाकसाल आबन बागे जों दिल्ली थाङै खरां तिसावैने बरनो खरां खनार नान बागे चिनि मेन हंगाव ग्रेटर टिप्रालेन न जाते चिनि टिप्रा सारांनि अस्तित्व नारांनान बागे तां हले चिनि हाव तङोसे जों तां सामायां तङ साना थांगांके चिनि टिप्रावा 3 भाग खाकांके 2 भाग से चिनि एडिसी एरिया तङ 1 भाग से जनरल क्योंकि एडिसी एरिया वा चिनि बजेट बस फाइल चिनि बजेट कम से जाओ का आ बजेट भागे डेभलप होनाय गे जोंना डाइरेक्ट फंडिंग बरिया डेभलप माया ना कॉलेज दङ ना यूनिवर्सिटी दङ ना स्कुल काहाम दङ ना हॉस्पिटल काहाम दङ चिन ताम दङ आबन बागै जों जतन साननान बागै जों दिनै थांलाय दङ कष्ट खालायनो दा लुकुरंना बाबन गयनाय जारा और दिलाव भी जाना लगेरै माय अपन ट्रेन फाइमे अपन प्लीज बुबाग्राना बखाबा सपोर्ट खाइबाय दे बचिनि बागै कष्ट खालाय दङ सातङ हैया वाते हिया के बिनि ताम अभाव दङ सादि बास कष्ट खालाय दङने बिन कोन दरकार नाया बले ब सुदो चिनि तिप्रासना हमजा माने बागै बतिना से कष्ट खालाय दङ के जों बन किसे से लगेरै माया दे हायनो बागै ने जतन न कइजा हो लोकरना प्लीज बुबाग्राना तावाइसा लगेरै जाबाय दिनै बाय निनि कुमा दैनि ani sini mon ke ani ma de ma jama dia ang ke ta phai ma ang jong puja lang khai 어머니 말은 영화 쪽으로 그런 것은 학단 참고 지진 단천이 신기 부발가리 신기 저도 학원 플레이스 것도 하자 대신에 신이 들어가 하고 살아 그러니 인터뷰 바람 걸어 놓고 무슨 말 아메리카 겐스리 홍콩 대신 뭐 하는 사람하고 하는 명을 쓰고 사는 말 지는 부탁할 때 너무 부발가리 신이 망의 악습을 보고 살고 있는 신이 부탁하고 지만 보는 그래도 그 하자 हायके नरक अर सानमुं थांमानि बा गायसिन सानमुं मते नरकनि नरक प्राक्टिसना sini sanung sanan bang sini matai kemo men ko ini kereta tale de sini 2023 summer ni bang ini summer bang so want to put on so apply kini bang so aske ni sini de sini kabang man tong sini sampai ko sudah gila tadi pelan sini sini sudah hawa jelang mani opera so tu ishalainya ni kabang tong apa nak ulo tiba saja lama ko sa हायके